दिनै आं गसाइगाव एक नम्बर गसाइगाव समस्तियाव इउपिपिएल नि जानानै इलेक्शननि बिसायख'थि फोसावनो हाबाफारियाव फैदों आरो बेवहाय जोंहा अनिन्द बसुमतारिया केन्डिडेट हिसाबै गसङो 1,14,000 जे भटार्सफोर थानाय बे समस्तियाव दिनै विभिन्न जाति गोष्ठीनि मानसिफोर दं मूलत मुसलमान आरो बर' सम्प्रदायनि मानसिफ्रा फारियै बांसिनै दङ बाहाय बांगाली दं आरो आदिवासी दङ नाथाय बाहाय साबा केन्डिडेट दं हिसाबै साबा केन्डिडेटनि गेजेराव भट विभाजननि फेक्टरफोरखौ नायोबा जोङो अनिन्द बसुमतारिया बाहाय टोटेल बिदिनो 75,000 भट जागोन टोटेल बाहाय 40,000 भट लानानै मिनिमामाव बे देरहासार जालांगासिनो दं होननानै आं सानो मानो होनबा दा रायमानायाव जि नुबाय मानसिफोरनि अखा हादों न' सिङाव थुम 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 हाबनानै दिनैहाय जोंनि बाथ्रा खोनासंबाय बेजों लोगोसेयैनो दिनैहाय उदालगुरियाव दिपेन बर' क्लियारलि देरहाबोगासिनो दं गुबुन समस्तिनि बाथ्राखौ आङो दा बुंजोबनो हानाय नङा हयतोबा खिन्थु दिपेन बर'नि बाथ्राया दिनैहाय क्लियारलि फैगासिनो दं इभेन माने बेरगावआवबो नेरसोन बर'आ क्लियारलि देरहाबोनायनि लामायाव फैबाय थादों तामुलपुराव प्रमद बर'नि अनगायै तामुलपुरनि मानसिफ्रा जेसेबांखि नाजाया बिजेपिनिफ्राय भट होनाय नङा प्रमद बर'खौ चिफ हिसाबैबो मोनबाय राज्य सभानिबो एमपि आरो बिथाङा दिनैहाय बाहाय सासे एमएलए जानानै आरो देरहायोबा आसामाव सासे रेसपन्सिबल मानसि हिसाबै बिबान लानानै बिथाङा हयतोबा समस्तिखौ डेभेलप खालामगोन तामुलपुर बुङोबा प्रमद बर'निनो दान जायो तामुलपुराव मानो होनना बुङोबा मेडिकेल कलेज जादों बाहाय उइदाउट एनि मुभमेन्ट ब्लाड सेड गैया बाहाय रावबो जेल जानाङाखै आरो बाहाय मा जादों मोनब्रै दैमा दैसानि सायाव जेरैहाय फाग्लादिया बाल्टी रिभार बिदिनो मोनब्रै दैमा दैसा बिनि सायाव ब्रिज आरसीसी ब्रिज मुसलपुरजों कानेक्सन आरो गुबुन गुबुन जायगाजों कानेक्सन बेखौ जों ओरैनो मोनदों आरो मुसलपुरा जिल्ला नङामोन महकुमामोन खिन्थु उइदाउट माने मुभमेन्ट उइदाउट ब्लाड सेड जिल्ला मोननाय जादों बाहाय आरो आङो आसामनि मन्थ्रि हिसाबै प्रथम गिबि माने माबायाव 26 जानुवारि आरो गिबि 15 आगस्ट बे मोननै अकेजनावबो आं बहाय पताका थिखांनायनि मोनसे खाबु मोनदों फार्स्ट माने फ्लेग हइस्ट खालामग्रा मानसिया आंनो थ' बेखौ मोनसे बिराद गौरबनि खोथा ओंखायनो तामुलपुरा प्रमद बर'खौ गारनो हाया जियानो जाया दिनैहाय बाक्सा आंनोमोन केन्डिडेट एमएलए हिसाबै बहाय बिनिफ्रायनो आं मन्थ्रि जादों बहाय दा राकेश ब्रह्मआ गेलेदों लोगोसे दिनै बिजनिया बहुत क्लियार मोनसे पिक्सार फैबाय थादों विभिन्न जाति गोष्ठीनि मादाव आरो चिराङावबो जोबोद गोख्रों फाइट जाबाय थादों जों इउपिपिएलआ मस्ट स्ट्रं भाबै फाइट होबाय थादों लरेन्स इस्लारि बहुत स्ट्रङै फाइट होदों दिनै गसाइगावआ फ्राय क्लियार पिक्सार पर्बतजरा बावखुंग्रि जोंनि इउपिपिएलनि बिजाथिफ्रा जोबोद गोख्रोङै माने फाइट होदों दिनै जों बिजेपिजोंबो गैला बिजेपिजों खुनु एलायन्स गैया जोंना एलायन्सआ 26 सिममोन नाथाय 26 नि उनाव एलायन्स गैया दिनैनि इलेक्शननि उनाव एलायन्स गैया दा फैगौ गभर्नमेन्टआ सोर जायो सोर जाया जों बेखौ बुंनो हाया खिन्थु इउपिपिएलआ 7टानिफ्राय 8टा सिटआ दिनै देरहानायनि मोनसे पिक्सारा एसे क्लियार जाबोदों आरो दिसफ्राव जि गभर्नमेन्ट दागोन जोंनि सापर्ट नङाबा गभर्नमेन्ट दानो हानाय नङा बेबायदि मोनसे कन्डिसन फैदों अब्ला जोङो बै समाव बिटिसिखौ जों जुदियो बिटिसिआव दा पावाराव गैयाब्लाबो दिसपुरनिफ्रायनो बिटिसिखौ जोङो कन्ट्रल खालामहरबाय थागोन हाग्रा महिलारिनि गभर्नमेन्टआ जोंनि मदद नङाबानो गभर्नमेन्ट सालायनो हायै बायदि मोनसे अबस्था जों बायरायावबो गेलेदों जिहेतु जों बिजेपिजों एलायन्स गैया जों बिजेपिनि एगेन्स्टआव फाइट खालामगोन ना बबाव खालामगोन तामुलपुराव बिश्वजित दैमारिनि हेंथायै आरो गरेस्वराव आरो बेनिफ्राय जोङो माने टंलायाव आरो बेनिफ्राय ओजोंहाय बरसला आरो बेनिफ्राय जोङो ओजोंहाय गहपुर आरो बकसयगाव आरो बिजनि बाहायबो डाइरेक्ट बिजेपिनि एगेन्स्टआव जों फाइट खालामगोन बिसोरखौ फेजेननो थाखाय नाजागोन सेकेन्ड बाकियाव जों बिपिएफनि एगेन्स्टआव फाइट खालामगोन नाव बिपिएफ आरो बिजेपि मोननैबो जोंनि थाखाय राजनैतिक भाबै शत्रु बिपिएफआ मा स्लगान होआमोन बिजेपि हाथाव इउपिपिएल हाथाव बिटिसि बासाव जोंथ' जेनबाय जों हाथावानो जाबाय बिजेपिआबो हाथाव जाबाय आरो इउपिपिएलआबो हाथाव जाबाय खिन्थु बिपिएफआ 27टा सिट देरहानानैबो
जेराव रावनिबो मदद नांलामोन मा खारनाव बिथांमोना बिजेपिजों एलायन्स जानानै दिनै जयेन्ट गभर्नमेन्ट बिटिसिआव दा बिजेपिजों गोरोबनानै गभर्नमेन्ट जाबाय जायखौ हाथाव होनदोंमोन बिनिजोंनो गोरोबनानै गभर्नमेन्ट जाबाय एगेन एसेम्ब्लियाव बिसोरो बिजेपिजों एलायन्सआव थानानै गभर्नमेन्ट जाबाय गभर्नमेन्ट दानो नाजागासिनो दं थारमाने बिसोर भुवा मोनसे स्ल'गान होदोंमोन जायनि थाखाय जि माने धर्मीय संख्यालघु होनना बुङो जायखौ जायफ्रानाखि धोरोमनि बाङाय सुबुं सानखोनि मानसिफोर दङ बिसोरो दिनैहाय गावसोरखौ थगायजानाय बादि मोनदों खारन बिनि थाखायनो बिसोर बिपिएफनो भट होदोंमोन बिजेपि हाथाव होननायनि थाखायनो बिसोरल' नङा गुबुन गुबुन मानसिफ्राबो खिन्थु जायफ्रा बिदि होननानै भट होदोंमोन बिसोरो गावसोरखौनो थगायजानाय मोननानै दा बिपिएफनो भट होआ इउपिपिएलनो भट होनो रेडि जागासिनो दं